ओरै फास्टिं लाखिनानै दोनखादों ब्र बेयाव ओमफ्राय बारबायल' डाइरेक्ट जोंबो बिदि मोनदोंमोन दा टमेका मोनबाय हा मा नायो नामा नायोब्रा औलै जाबाय मिथिबाय नङा फार्स्ट लिरनांगौ फार्स्ट मोनो जाग्राया फार्स्ट लिरनांगौ नायनोसै मा जायगायावथ' होफैदों बयजों खालामबाय Lalu baris fidyo. Beरायनो ओंखारलायबाय जोंहा ओइ बल खेलायो गेलेलांनो बेयाव बेरायनोसै ayo लायदा गुवाहाटी एयारपर्ट नायनानै बिराद साफालै ना नायलाय बिदिनो जानांगौ Kopinyat Lokaprio Kopinyat Maya Malir aja hak orang lihat sorry. Ontak fijak sini ba? Sama ada display lagi. Hư lại vậy. Mau mana nih? Mana dang nama lagi? जोंना गुवाहाटी एयारपर्टआ जोंना नामा नामा Kopinya एफादाव गाबो बेयाव दाउ फिसा थाजोबो ना बेयाव बाहा थाजोबो खोमा खर' लानोसै रा दाउजोबो नै आयु फाग्ला नै दाउआ दाउस्रि दंजोबो नै दाउस्रिजोब दाउआ Pinggir kamu ya?
दा नुयो दा थांफिननाय लामा जाबाय नैनि बारि हाबनायनि ओंखारनायनि एन्ट्रि फिस लायोना बेयाव जानो जोंहाथ' बैजोंसो ओंखारबाय जों दहायो नों मलफोर थाबा माथो हाबनानै थानो हागौ औ